तासिमला जावनो नागिरदों नै जोंहा एबारसो फार्स्ट जानो नागिरदों आरोना बेदर थांगोन ना थाङाखै नायनि र' जारबारिसो नुखायो थैनोबो वाव वाव गैया नामा बेदरा थाबोजोब्बाय खोमा ओइलाय दंमोन बारा नाङालै गुनासो थाबायबा बियो मोननैसो दं मोननैसो थागोन बै सेवजोब्बायसो ओइलाय सेवनाय गोजासो थागोनदां थालिर हाया रानानै थाजोब्बाय खोमा मानबा ओइलाय थाबोबायना बेदर दंथ' नै थाबाय गिदिरा ने बारा गैया एसे गिदिर दङलै इलाय गिदिर नायो बेबो ना मोनसे मोननै दोनथ' इलायबो इबो फिसा हर रजायो इयो मालाय जाग्राफ्रा जागोन दा इखौ मालाय मार जादोंना जायाखैथाय मायदि थायो नै थासुमलिया हाया एसे गोराना एबाराव वा इहा गिदिर एसे गोलावाबो देरनांगौ एसे दंबावोलै आं खनसे गिदिर जादोंमोन ने नैबे थाइसनि माथो ने नैथिंबो दंबावो एसे दसेनो मैगं गायनांगौ फोसाबजोबनोसै माखासे हाया राजोब्बाय ने गोरा जानो थादों फिसासो नायो उन्दैयाव माने मोनसे दङ गिदिर एसे बोरै बेहालाय ओरैबो दंहैलायो माथो सिङाव बेनोथ' बोरै थांनाय टाइम मोनाखै आं नै ओरैसो जालांगोन थांनाय औ ओइ थालायाव दंबावोथ' ए सेमोन ना थांनाय बोसोराव बिराद गिदिर गिदिर थांदोंमोन आरोना एबार फोसाबना होनाय जायासैना हाया माबा हाग्राफोर दुनानै थाजोब्बाय ओंखायनो बेदरा बांद्राय थाङासै आरो सेमोननिखौबो आङो सिगांनि भिडिअ हगारखादोंमोन आरोना बिराद गिदिर गिदिर थांखादोंमोन दंबावोसो खोमा इलायसो बियो बुरजा मोनबाय नै जाख'नो हानाय नंला जिदो बेखौ मोननै खालामहरदो आं बेजोंलाय बिदि हायोसोलै इयो ओरै बेजों माबा बिजौजों माबाफोरा जाम्बालाय नै बिदिबा थाब थाब जायोना जाया जायो बेखौ कुकाराव बानायनोसै दा कुकाराव संसै कुकाराव दिनै फार्स्ट मोनजासिगोनलै थासुमलि न'आव फैनायनि
नामजियानि जाबाय ना होबाव एसे जाबाय मोननाय नङाना बै माबा गिदिर गिदिरखौसो थालायाव दोननांगौमोन जाबाय बारा गाबहोनोसै खनबेसे गाबहोनांगौ खनथाम खनथामबो मोनाखै थास'निया मोनगोनलै संख्रिया होदो नामक जाबाय जासिगोनदां ने बारा गोबावबाबो जानो हाया इसोर होनबाय एसे बास Menggelibai, menggelibai. गुड मॉर्निंग मुझे नहीं करना क्यों नहीं खाना है खा लो ना लेकिन पता नहीं हिंदी में इसको क्या बोलते हैं लेकिन तासुमले बोलते हैं तासुमले रुको चुप मैं कुछ बोलना चाहता हूँ सब लोग को क्या तीन है ना इस खाके देखो कैसा पे तीन है ना जो मुझे मेरे लिए क्यों नहीं लेकर आया ओ नै बिदि लाम जादों होनना खिथागोन आं जायाखैनो आं जायानो